BTR खौ बरायनाय थांखि साइकेल हानजा सरदों रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नेशनेल सार्भिस स्कीम हादोरारि सिबिथाय माव बिथांखि NSS जर'खा मावबादा हाबाफारिया सोलिगासिनो दङ। सालबारि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय फाख्रिगुरि लाइब्रेरी गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला UPPL नि जयनिं सेरेमनिया जानानै थांबाय। गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि सा 420 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हानजायाव आखाइ गोरोबफैदों। जयनिं सेरेमनी एट बिस मुरी प्लेग्राउन्ड आन्डार देबोरगाव ब्लक UPPL क'क्राझार हाबाफारिनि जोहै जाफुंदों। सालबारि जिल्ला UPPL नि बानजायनायाव मुलुगनां आइजो सान फालिनाया जादों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रुवामेन बर'आ। दानिया फैदो आबुं रादाबाव। BTR खौ बरायनाय थांखि साइकेल हानजा सरदों रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 मार्च खालाराव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै रुपहि हालामाव गोग्लैनाय गामिफोरखौ लानानै साइकेल हानजा सरनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जाफुंसार जालाङो। वेलकाम BTR एबसु लं लिभ जै बर' हारिनि जै जोंनो राजखान्थि सोलायनाय नांगौ बायदि बायदि स्लगान होनानै साइकेल हानजा सरनाय हाबाफारिजों ओनसोलखौ दुंलोब खालामो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नेशनेल सार्भिस स्कीम हादोरारि सिबिथाय माव बिथांखि NSS जर'खा मावबादा हाबाफारिया सोलिगासिनो दङ। थांनाय 4 मार्च खालारनिफ्राय नेशनेल सार्भिस स्कीम हादोरारि सिबिथाय माव बिथांखि NSS जर'खा मावबादा हाबाफारिया जागायो। जोङो नेशनेल सार्भिसेस स्कीम जों एक्चुअली कक्लाबारि सापागुरि कलेजनिफ्राय जोङो स्पेशल केम्प कन्डाक्ट खालामदों बरखाग्रा आरो गोदान दैलाजान गामि गंनैयाव। बे गामि मोननैखौ जोङो आवथायाव लानानै जोङो जोंनि खायसे हाबाफारि जोङो प्रग्राम बानायखादों। जेरै जोङो अवेरनेस केम्प हेल्थ एन्ड हाइजिननि सायाव आरोबाव जोंहा खामानिफोर थागोन गथ'फोरखौ सोलोंथाइनि सायाव अवेरनेस लाबोनाय। जोङो सार्भे खालामगोन कलेज स्टुडेन्ट बेसेबां ड्रप आउट दङ बा फरायसाफोरा स्कुल गेजेर ससेयावनो गारनाय बेसेबां दङ बेफोरखौबो जोङो सार्भे खालामनानै जों दिहुननानै बिसोरनि सायावबो जोङो मोनसे जथुम्मा जिरायनानै जों सांग्रांथि लाबोनो नाजागोन जे नेसेसारि एडुकेशन सोलोंथाइनि इम्पर्टेन्सखौ बिसोरखौ जों बुजायनोबो नाजागोन आरो कलेजाव जायफोर ड्रप आउट जादोंमोन बैसोआ थानायफोरखौ जोङो फरायसालियाव थांफिननायनि जों राहा लामाखौबो जों खालामना होनो जों नाजागोन। आरोबाव बेजों लोगोसे जोङो क्लिनलिनेसनि हाबाफारि जितु स्वच्छ भारत अभियान बेफोर हाबाफारिखौबो जों लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों आथिखालनि फरायसा फरायसुलि आरो लाइमोनफोरा सोलायनाय फैगोन होननानै बुंथियो मावबादायाव बाहागो लागिरि CK कलेजनि गोरायुं निजोम बसुमतारी बिथाङा। साखोन सिखोन आरो आखल आखु दानाय बायदि बायदि हाबाफारिखौबो बे मावबादानि गेजेरजों मावफुंनाय जागोन होननानै फोरमायथियो CK कलेजनि गोरायुं निजोम बसुमतारी बिथाङा। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सालबारि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय फाख्रिगुरि लाइब्रेरी गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला UPPL नि जयनिं सेरेमनिया जानानै थांबाय। थांनाय 4 मार्च खालाराव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारियाव BPF कंग्रेस एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गोबां गुबुन राजखान्थि हानजा आरो समाजारि आफादनिफ्राय खमैबो 600सो UPPL राजखान्थि हानजायाव आखाइ गोरोबफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदिहाय फोरमायथियो। प्रिपारेशन সকলো সমষ্টিৰে চলি আছে আৰু সকলো সমষ্টিতে যেহেতু ব্লক কমিটি প্ৰাইমাৰী কমিটি আছে আমাক সব প্ৰাইমাৰী কমিটি ব্লক কমিটিয়ে কৈছে যে সকলো সমষ্টিতে কেণ্ডিডেট দিব লাগে আৰু সেই হিচাপে আমাৰ প্ৰিপাৰেশ্যন তেনেকৈ চলি আছে। ৰাইজে ভোট দিলেতো গোটেই সমষ্টিয়ে জিকি যাব। এইবাৰ পৰিৱৰ্তনৰ এটা ঢৌ আছে। কিছুমান নেতাই আজি প্ৰশাসনটো নিজৰ সম্পত্তিৰ নিচিনা ব্যৱহাৰ কৰিছে। ৰাইজক আঁকোৱালি লোৱা নাই, ৰাইজক বিশ্বাসত লোৱা নাই।
নিজে যি ইচ্ছা তাকে মইমতালি কৰি পেলাই চৰকাৰ চলাই আছে ইফালে মানে কৈছে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই না খাওঁগা না খানে দুংগা আমাৰ ইয়াতো আৰু খাইয়ে আছে সবে গতিকে এই যে নীতি আদৰ্শ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিবিলাক কৈছে এই কথাবিলাক ইয়াত ইমপ্লিমেণ্ট হোৱা নাই ভাল যদি শিক্ষা নাই ভাল যদি এমপ্লয়মেণ্ট নাই এটা চাকৰি যদি ওলায় মানে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ হাতত চাৰ্টিফিকেট আছে MA পাছ BA পাছ চাকৰি পাবলৈ যোগ্য হয় কিন্তু টকাৰ কাৰণে চাকৰি ল'ব নোৱাৰে লাখ লাখ টকা লয় আজি টেট পাছ কৰি পেলাই আছে চাকৰি ৰেগুলাৰ নহ'ল বহুতৰে ইফালে 99ৰ সমস্যা আছে অংগনবাদীৰ সমস্যা আছে ক'ত সমস্যা নাই সমস্যা গতিকে আজি আমি যেটো দেখিবলৈ পালো আচৰিত হৈছো 17 বছৰতে একোই কাম নকৰিলে কিবা এটা কৰিলেতো আজি পৰিৱৰ্তন হ'লহেঁতেন এই পৰিৱৰ্তনৰ কাৰণে যে একোই নকৰিলে এটো আমি সবে আচৰিত হৈছো আৰু এই কাৰণে মই সবকে আহ্বান কৰিছো এইবেলি আমাৰ পৰিৱৰ্তন কৰাৰ সময় আহিছে আমি এই কাৰণে সবে একত্ৰিত হৈ পেলাই আগবাঢ়ি যাব লাগিব ইয়াত কোনো চিন্তাৰ কাৰণ নাই আগতে যেটো ধনবল বাহুবল ব্যৱহাৰ কৰিছে এইবাৰো শুনিছো কিছুমান ঠাইত কেম্প বান্ধি লৰা থবলৈ বিচাৰিছে এইবিলাক একো কামত নাহে এতিয়া ইয়াত কোনো উগ্ৰপন্থী সমস্যা সমাধান হৈ যাওয়াৰ পিছত মানে যেটো অস্ত্ৰৰ যেটো যন্ত্ৰণা ইটো শেষ হোৱাৰ পিছত কোনোবা যদি আজি বাহুবল লৈ নিৰ্বাচন খেলিব বিচাৰিছে এটো ৰাইজে তাৰ প্ৰতি উত্তৰ দিব এই কাৰণে কোনো চিন্তা কৰিব লগা নাই সবে ওলাই আহক নিজৰ বিবেক ভোটটো দিয়ক আৰু এটা পৰিৱেশ এটা পৰিস্থিতিত এটা ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন কৰিবৰ কাৰণে প্ৰশাসনক আমি আহ্বান কৰিছো ৰূপহীনিফ্ৰা খৌৰাংগিৰি মনিল দিমাৰিনি ৰিপৰ্ট বডলেণ্ড খৌৰাং गुबुन राजखान्थि हान्जानि सा 420 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबफैदों जयनिं सेरेमनी एट बिसमुरि प्लेग्राउन्ड आन्डार देबरगाव ब्लक UPPL क'क्राझार हाबाफारिनि जोहै जाफुंहोदों जोंनि जयनिं सेरेमनी बे हाबाफारियाव एसे आद्रा जानानै दं दा बे हिसाबैनो बे हाबाफारिखौ दैदेनलांफिननो थाखाय आङो जोंनिनो देबरगाव ब्लकनि अबजार्भार अशोक गयारि बिथांखौ दैदेनलांफिननो थाखाय आं खावलायनाय जाबाय थांनाय 2 मार्च खालाराव खुंजानाय हाबाफारियाव UPPL नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गासै हारि माहारियारि जौगानाय खामानि मावगोन होननानै फोरमायथियो ভাষাটো জীয়াই ৰাখিব লাগে ইয়াৰ কাৰণে বহুত টকা পইচাও নালাগে তেখেতসকলে ভাষাটো কৈ আছে কিতাপ পত্ৰ ছপাবৰ কাৰণে অলপ পইচা দিব লাগে মাষ্টৰ এজন দিব লাগে স্কুলত মানে তেতিয়াই মানে আগবাঢ়ি যাব গতিকে এইখিনি কথা আমি পাতিম DLCC চেয়াৰমেন পোৱা নাই VCDC চেয়াৰমেন পোৱা নাই উন্নয়নৰ টকা পইচাবিলাক ঠিকমতে পোৱা নাই 17 বছৰ মানে যিটো শাসন চলিল এইবিলাকৰ কাৰণে অতিষ্ঠ হৈ আজি সবে ওলাই আহিছে অকল মানে আজি গোৰ্খা বা আমাৰ আদিবাসী ওলাই আহিছে এনেকুৱা নহয় বিভিন্ন জনগোষ্ঠী ওলাই আহিছে মাইনৰিটি বঙালী সবে ওলাই আহিছে ৰাজবংশী লাহে ওলাই আহি আছে আমি সবে মিলি পেলাই এটা নতুন এটা BTR আমি গঠন কৰিম য'ত নেকি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি অস্তিত্ব নিৰাপত্তা নিশ্চিত হ'ব আৰু একেলগে আমি উন্নয়নৰ কাম কৰিম যদি বড়ো খাব পাইছে ইয়াতে গোৰ্খাও খাব পাব বড়ো যদি ভালকে থাকিব পাৰিছে আমাৰ সান্থালীও ভালকে থাকিব পাৰিব লাগিব একেলগে সবে মিলি পেলাই আমি আগবাঢ়ি যাম মই বড়ো জনগোষ্ঠীৰ টেণ্ডাৰো লোৱা নাই আৰু মই এই টেণ্ডাৰ চেণ্ডাৰবিলাক একো বুজিও নাপাওঁ ইমান দিন হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া যদি বড়ো জাতিৰ টেণ্ডাৰ লৈছে মই ক'ব বিচৰা নাই বহুত সময়ত মোক বহুত কিবা কথা কয় তেখেতে বেপাৰ বাণিজ্য কৰা কিবা কৰা সেইটো তেখেতে নিজে কৰি আছে গতিকে মই বহুত কথা ক'ব নিবিচাৰোঁ যি কথা কয় তেখেতে নিজকে কৈ লয় নিজে মানে হোটেল বিজনেছ আছে কিবা বিজনেছ সেইটো কৈ লয় ৰাইজে যিহেতু নকয় কোনো নুসুধে এইকাৰণে তেখেতে নিজে কৈ লৈছে আৰু মোৰ থ্ৰুৱেদি কোৱাটো বিচাৰে তেখেতে মানে নিজে কৈ লোৱা নাই তেখেতে মোৰ যে হোটেল বিজনেছ আছে ক্ৰেচাৰ মেচিন আছে কিবা এইবিলাক মোক কওক বুলি পেলাই কৈ আছে যিয়ে নহওক মই এইবিলাক কথা বেছি ক'ব নিবিচাৰোঁ নিৰ্বাচনটো এতিয়া পৰিৱৰ্তনৰ নিৰ্বাচন ৰাইজে বিচাৰিছে ভাল সমাজ গঢ়াটো বিচাৰিছে ইয়াতে মানে ভাবুকি দিয়া এজনে আনজনক গালি পাৰা বেয়া কথা কোৱা সেইবিলাক কোনো নিবিচাৰে সেইকাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক মই সন্মান কৰোঁ তেখেতৰ ঘৰ পৰিয়ালবৰ্গ ভালে থাকক কেতিয়াবা খুব আনৰেছৰ নিচিনা দেখা পাইছোঁ টিভিত খং উঠি থকাৰ নিচিনা গতিকে হাগ্ৰামাদাৰ জীৱনত শান্তি আহক উন্নয়ন আহক মই সেইটো বিচাৰোঁ তেখেতৰ দীৰ্ঘদিন যিটো ৰাজনীতি চলিল এই ৰাজনীতিত কি ভাল হ'ল কি বেয়া হ'ল তেখেতে জানে গতিকে ইয়াৰ ৰাইজে বিচাৰ কৰিব ইমান रूपहीनिफ्राय खौरांगिरि मनिल दिमारिनि रिपर्ट बडलेण्ड खौरां सालबारि जिल्ला UPPL नि बानजायना मुलुगनां आइजो सान फालिनाय जादों थांनाय 8 मार्च खालाराव सालबारि जिल्ला UPPL नि बानजायनायाव मुलुगनां आइजो सान फालिनाय जायो रुपाफुलि प्राइमारि UPPL नि बेन्दोंआव थानाय साइतानगुरि लाइब्रेरी गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो होननानै जोंसिम खौरां मोनफैदों बे हाबाफारियाव मिरु UPPL नि आइजो गांखौनि गाहाय नेहाथारि बिउटि बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि आइजोफोराबो समान समान दावगानांगोन फैगौ बिसायख'थियाव UPPL राजखान्थि हान्जायाव आइजोफोरा गोख्रों बाहागो लानानै
UPPL हानजाखौ देरहासार खालामगोन होननानैबो बिथाङा बुंथियो। बेयावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। नैबे समाव दिनै जोंहा सालबारि डिस्ट्रिक्ट वमेन्स सेलआ नैबे रुफाबुलि प्राइमारिनि सिङाव साइटेनगुरि गामियावहाय इन्टारनेशनेल वमेन्स डे मुलुगनां आइजो सानखौ फालिनो थाखाय आखायाव लादों आरो बे फालिनायनि थांखियानो जाबाय दिनैनि समाव जों मोनसे समाजा जौगानांगौब्ला जों फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो नांगोन। खालि हौवा माहारिजों जानानैल' मोनसे समाज दानो हाया। मोनसे समाज जानांगौब्ला बेवहाय हौवा आरो हिन्जाव मोननैबो फारनैबो बिथिंनिफ्राय जोङो जौगानो नांगोन। फारनैबो बिथिंजों जोङो समानै खामानि मावलांनांगोन। दा बेखौनो जोङो लोब्बा लाखिनानै जों समाजखौ जौगाहोनायनि थाखाय दिनैनि समाव जोंनि गासै हारि माहारि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ लाफानानै नैबे समाव जोङो UPPL हानजाया आइजो माहारिनि सांग्रांथिनि नोजोरखौ बोनानै नैबे दिनैनि फालिथायखौ आखायाव लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो मेसेज होनो सानो दिनैनि समाव जोङो मुलुगाव जों गावखौनो मोनसे सांग्रांथि समाज जौगालु समाज जुदि दानांगौब्ला जों आइजो माहारियाबो समान समानै रांखान्थि फारसे समाजारि खान्थि फारसे राजखान्थियारि फारसे मोनफ्रोमबो बिथिङावनो हारिमुवारि बिथिं थुनलाइयारि बिथिं मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो समानै जौगालांनांगोन। नैबे इलेक्सनाव जोङो आइजो माहारि हिसाबै गोख्रोङै बाहागो लागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै समाजखौ जौगाहोनायावबो जोङो राजखान्थि भाबैबो आइजो माहारिया गोख्रोङै जोङो रल लानो नांगोन। बेनि थाखायनो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गोख्रोङै आइजो माहारिया सांग्रां जानानै राजखान्थियाव UPPL हानजायाव बाहागो लागोन आरो UPPL हानजाखौ जोङो जेरैखि जाया जोङो देरहाहोनाय लामायाव सफैहोनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। 100% सियर नैबे समाव जों UPPL हानजाया जोङो सरकार दानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै जिखिनि सरकार सोलिबाय दङ BPF हानजा बिसोरनि दुर्नितिखौ बिसोरनि षड्यन्त्र बिसोरनि जि जाख्ल'नाय कारापसन बेखौ बयबो बुजिना मोनबाय आरो बेवहाय हौवा आरो हिन्जावनि फाराग जाति धोरोमखौ लानानै फाराग बिथांमोना खालामगासिनो दङ। नैबे UPPL हानजाया जों ओंखायनो दिनै आगान सुरदों जों हौवा हिन्जाव फाराग लाखियाजासे बयबो जाहाथे जों समाजाव समाननि मान मर्यादा जों थांनानै थानो हायो जौगाहोनो हायो बिनि थाखाय UPPL थांखि लादों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै गासिबो जोंनि माहारियारिफोरा रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लादों। ओंखायनो जों बुंनो हायो UPPL हानजाया नैबे समाव फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो 100% सियर देरहानो हागोन। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दा सम सफैबाय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।